खेबसेयैनो मोन 300 जरा एबा 600 हौवा हिन्जाव गोदाना जिरायगोन जुलिनि मन्दपआव। नंगौ, धोरोम गोमायोब्ला हारिमु गोमायो, हारिमु गोमायोब्ला सिनायथिया गोमायो। बे नोजोरजों श्रीमन्त चेतना मंच आरो उदालगुरि जिल्ला जुलि फोसाब आफादनि बानजायनायाव गाबोन खेबसेयैनो 300 जरा जुलिखौ होगोन। दि हान्स फाउन्डेसननि हेफाजाबाव गाबोन 8 डिसेम्बराव उदालगुरिनि मनपुर गेलेग्रा फोथाराव रायजोआरि जुलि फोसाबथाय हाबाफारियाव गासै 300 जरा हौवा गोदान हिन्जाव गोदानखौ नेमखान्थिनि गेजेरजों होगोन। बे गोथार जुलिनि हाबाफारियावनो मोनफ्रोमबो धोरोम आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लागोन होननानै फोरमायदों श्रीमन्त चेतना मंचनि लेङाइ आफादगिरि मेनन मोसाहारिया। उदालगुरि जिल्लानि आन्दाराव माने मोनसे जोङो माने बिबाह माने हाबानि मोनसे प्रग्राम लादों, रायजोआव हाबानि प्रग्राम मोनसे लादों। बे हाबायाव माने जोंनियाव गासै 300 जरा फैगोन। बेयाव जोङो बर'बो दङ, गुबुन हारिबो दङ। बेखौ जों लानाय जादों मानो होनबा जोङो गामि एरियानि मानसिफोरा बहुद माने हाबा जानो सानबाबो खायसेया हाबा जानो हाया थाखा फैसानि आंखालाव, आरो खायसेया जादोंब्लाबो दिनैसिम माने समाजनि हिसाबै हाबाखौ जायाखै। गथ' गथाय जाबाय खिन्थु दिनैसिम बिसोर हाबा जानो हायाखै, रायजोआव एक्सेप्ट खालामाखै। बेफोरनि समस्याखौ नुनानै जोंनि बे श्रीमन्त चेतना मंचनि पूर्बोत्तरनिफ्राय जों मोनसे माने बेयाव मोनसे रेजिस्ट्रेसन कमिटि बानायदों। बे रेजिस्ट्रेसन कमिटिनि थ्रुयैनो जोङो नैबे गाबोननि हाबाफारिखौ जों खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। बेयाव जोङो कमप्लिटलि गाव गावनि जोंनि हिन्दुनि नेमजों बेयाव गाव गावनि माने धर्मनि नेमखौ लानानै बेयाव हाबाखौ खुंनाय जागोन। बेयाव अनलि जों बेयाव हिन्दु धोरोमल' जागोन बेयाव, आरो हारि हिसाबै बुङोब्ला बर' दङ, नेपालि दङ, आरो आदिबासि बागानिया दङ, आरो सावथाल दङ, आरो राभा दङ, आरो नेपालि दङ, आरो बिहारि दं, आरो हारसा दं। बेखिनि बेयाव नेमखान्थि हिसाबैब्ला जोङो जोंनि हिन्दु समाजनि नेमखान्थि बेयाव बाथौ थागोन, बेयाव जेनेबा ब्रह्मनि जयग' थागोन, बेनिफ्राय संकरियाफोरनि संकरिया थागोन, आरो सावथालफोरनि माजि हिसाबै बिसिनि धर्मयै बे पालन खालामनानै माने हाबाखौ खुंफुंनाय जागोन। आरो बेयाव माने बेमफाथिफोर थागोन। माने हाबा एकदमबारे जेरै मानसिफोरनि न'खराव जेरै हाबा गिदिर जायो बिदिनो जोङो समाजिक फुरा माने बेयाव हाबा जाथारगोन। बेयाव माने गान बाजना माने बेमफाथि सेमफाथि कमप्लिटलि थाजोबगोन। आरो बे हाबा होनायाव साबेसेसो सुबुंफ्रा बाहागो लागोन? बेयाव हाबा होनाय जोंनि गामिनि प्रग्रामाव जोङो गासै हाबा जागोनफ्रायनो 300 जनखा, आरो जों बिसोरजों फैफानो थाखाय न'खरनिफ्राय जोङो 20 जन खरै जों बिसोरखौ इनभाइट खालामदों। आरो जोंनि बेयाव खाथि खालानि रायजोफ्रा गासै जोङो जमा हिसाबै जोङो माने 6000सो जोङो मानसि बेयाव जागोन होननानै जों आसा खालामदों। उदालगुरि जिल्लानिल' अनलि उदालगुरि जिल्लानि। बबे आफादनि बानजायनायाव? बेखौ जोङो जोंनि माने बर्डार एरिया सुरक्षा जेरै जों श्रीमन्त चेतना मंचनि आन्दाराव जोङो बेखौ खालामनाय जादों। जोङो हाबा जायफोर जागोन बिथांमोननो जोङो बिसोरनि गाननाय जोमनाय फार्स्ट टाइमाव जों बिसोरखौ दिनै गाननाय जोमनायखौ जों दिनैनो हरखाबाय। गाबोन जिहेतु हाबा जागोन बिसोर गाननानै फैथोंसै। बेनि उनाव जों गिफ्ट मोनसे हरगोन। बे गिफ्टआव जेनेबा बासन बुरतन दङ, इसिनिफ्राय देलायनायनिफ्राय माल दङ, गाननाय जोमनायनिफ्राय दङ, आरो दायो गोजां बोथोर हिसाबै जों कम्बलबो होदों। जे हिसाबै माने कमप्लिट माने मोनसे न'खराव सोलिनो थाखाय जों मात्र जोङो माइरं थाव बेफोरखौल' होआखै, खिन्थु नांगौखिनि सामग्रि नांगौखिनि जोंनि जे मानसि न'खर आं जोंनि मन्चनिफ्राय आं जिखुनु खावलायनो लादों रायजो राजाफोरखौ, बेयाव जों गाबोन इसेबां मोजां मोनसे परिबेस जोङो रायजोफोरनो होनो नागिरदों। बेखायनो आं उदालगुरि रायजो राजाखौ आं खावलायनो नागिरदों, नोंथांमोना गासिबो धर्म जाथि नायाबासिनो बयबो जोंनि बे मोनसे प्रग्रामखौ मोजां प्रग्रामखौ बयबो फैनानै लैहोर फैनानै जाब फैनानै जोंनि बे गामिनि हाबाफारियाव बयबो नुजाफैनो थाखाय आं गुरै खावलायहरदों रायजो राजाफोरखौ। नोंथांमोना मोनसे नैबे गामिनि हाबा होग्राफोरनि मोनसे साखि महरै फैनानै बिसोरखौ बोर सारस्रिफैयो, बेखौनो आं गुरै खावलायहरनाय जाबाय उदालगुरि रायजोफोरनि सिम। हिसाबै जोंनि महनपुर गेलेग्रा फोथाराव नैबे गलमा सक खाथियावनो एकदमबारे मिनि स्टेडियाम होनना बुङो बेखौ, बेयाव फैनानै बयखौबो आङो फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना,
खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एएसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।